बिथांमोनहा जोंखौ इउपिपिएल दोलोआव सापर्ट होफैनायखौ बिथांमोनहा मेगन सानानै जोंखौ जेबो पदआव गैया आरो रावबो बिपिएफनि मानसि नङामोन बिसोरो गोबाव समनि एंगारनानै थांखानाय मानसिफोर बेबायदि बुंदोंमोन नाथाय बे बिथांमोननि थाखाय नंखाय जोङो जे मा मावोमोन बिपिएफआव गावसिनि थाखाय बेसेबांदि खहा जादों जों फैनायावहाय बिथांमोनहा गावसोरनो अनुभब खालामदों बेनिखायनो बे प्रेस मिटखौ जोंखौ काउन्टार होनानै बुंदों बिसोरो मिडियानि सफैनो हानाय नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोजों बरायो आरो बे मिडियायावहाय भिउवार्स हिसाबै नायग्रा रायजो राजा साफ्रोमबो बिथांमोनखौबो आङो बे समावहाय मोनाबिलि समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ जासियो दिनैनि आंनि प्रेस मिटआवहाय ओंखारफिननांगौ गोनां जानाया जाहैबाय दाख्लै थांनाय चिफ सारजों जोङो सारेन्डार लायदों आरो सारेन्डार लाखांनायनि उनावहाय 15 थारिख ना बे 15 थारिखआवहाय जोङो सारेन्डार लायदों बिनि उनावहाय जोङो प्रेस मिट होदोंमोन आरो बे प्रेस मिट होनायावहाय ब्लकनिफ्राय जाय बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि बियो जोंनि सायाव काउन्टारखौ होदों बे काउन्टारनि सायावनो आङो फंनैसो बुंनो थाखाय गसंनाय जाहैबाय काउन्टारा बेनो बिथांमोनहा जोंखौ इउपिपिएल दोलोआव सापर्ट होफैनायखौ बिथांमोनहा मेगन सानानै जोंखौ जेबो पदआव गैया आरो रावबो बिपिएफनि मानसि नङामोन बिसोरो गोबाव समनि एंगारनानै थांखानाय मानसिफोर बेबायदि बुंदोंमोन नाथाय बे बिथांमोननि थाखाय नंखाय जोङो जे मा मावोमोन बिपिएफआव गावसिनि थाखाय बेसेबांदि खहा जादों जों फैनायावहाय बिथांमोनहा गावसोरनो अनुभब खालामदों बेनिखायनो बे प्रेस मिटखौ जोंखौ काउन्टार होनानै बुंदों बिसोरो दा दिनैनि गेजेराव जोङो दाख्लै ओंखारदोंमोन फार्स्ट स्टेप दिनै सेकेन्ड स्टेप जाबाय आरो बेबायदिनो फैबाय थागोन साफ्रोमबो बिपिएफनि कर्मकर्ताफ्रा इउपिपिएलआव जगदान जाजोबगोन आरो सराइबिल समस्तिया गासैबो लांगा जाजोबगोन बिथांमोननि बिपिएफनि जेसेबांनाखि कर्मकर्ताफोर दं गासैबो लं थं जाजोबगोन आरो बिसोरो बिपिएफनि जेननाया रोखा जिर' जाबाय जों बेखौहाय दानो मिथिनो मोनबाय दिनै जोङो रायमना प्राइमारिनिफ्राय माखासे बिदा फंबायफ्रा फैबाय आरो बेबायदिनो जोंनि नन्दिपुर प्राइमारिनिफ्रायबो गोबां फैनांगौ दङ आरो गोबां जों जगाजग लादों बेखौ जोङो गासैबो मोनफा मोनफा स्टेप बाय स्टेप जोङो सारेन्डार लालांबाय थागोन आरो बिथांमोनहा नुगोन जोंनि सायाव मा मावदों आरो बिथांमोननि मावनायनि सायाव बेसेबां रायजो राजाफ्रा गाज्रि मोननानै दं बेवहायनो जोङो मिथिनो मोनबाय बेनिखायनो आङो बे मिडियानि जुगिदि खावलायहरबावो जेसेबांनाखि फैबावनांगौ आद्रा दङ नोंथांमोनहा थागथियारि जादो जोङो नोंथांमोनजों जगाजग लागासिनो दङ बे मिडियानि जुगिदि आं बुंहरबाय जाहाथे नोंथांमोनहाबो जोंजों जगाजग लानानै बेबादिनो दाफे फैयो आं बेखौहाय खावलायहरनाय जाहैबाय नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोरबायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएचएसएल का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं एसएससि रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनायानो एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय बहाबा मा जानाय जिउ मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत
IBT Coaching Instituteआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै low course fees, specially daily current affairs classes, lifetime membership card, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT Coaching Instituteआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 91013258499 आव सोलोंनो हागोन।